Hello guys, tadi जोङो अमा नागिरनो थांबाय थादों। Hei नै, इखिनि मानसियानो अमा नागिरनो थांदों guys. मागोनि अमा नागिरनो थांदों guys. मागोनि अमा नागिरनो थांबाय थादों दा. Gauri hai hai. Naik kene? Karotat naik. Naik karotat naik. So guys, berak fungano fine jadi guys. Makan suka sunu time mana kan? Buat fungano fine jadi nah ini kayak makan pakai bu subuh aja sih ada. Direct sida pakai kan jadi. Oh laga ini senang dengan omaya. Ada sasa sini omaya. Jangan nunggu ayo omade. Oma keto lanai jaya sih. Mana maligaनो गैयानो माने बागानाव थांजोबबाय आरो दा उनाव मबाइल नाम्बार लाबाय इनि उनाव दा खामसिगोन आरो दसे थानानै जा न'आव थांनानै दा बेलेग मोनसेयाव थांसै बेलेग मोनसे न'आव र' आरनाय लानि गाइस अमा नागिरनायाव आरनाय लाना फैफाखादों नै बर'नि माने नै बेलेग न'सेयाव थांनि गाइस अमाखौ मासे मोनदोंमोन खिन्थु अमाया माने फिसासा इबो दहायनि बायदियानो दा ओमफ्राय मोनखायासो जों अमा थांबाय थादों आरो बेलेगाव नायनो नै ओइ नुहुरनायलाय न'आवनो दङमोन अमाया बारा मोजां नंखायामोन फिसासोमोन फानानै हिसाबै गास नोंथांमोननिथिं अमा नागिराखै नामा जोंनिफोरबायसा अमा नागिराखै मागोनि थाखाय जोंनिथिंथ' मागो टाइमाव अमा जायो खिन्थु दानिफ्राय अमा नागिरजोबदो गामियावनो मानसिफोरा जोंबो नागिरदो दिनैसो नागिरदो आरो जोंनिया मोनस्रायासैनो मोनदों बेकार फिसा फिसा मोननैफोरखौ मोजां जायाना एसां मानसियाव गास अमाखौ मोनबाय नै मासेबाव मोनबाय नायला अमाखौ मोनबाय इबो इदिनो दहायनि बायदियानो